खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय नैबे आदा अफ्रिनि न'निफ्राय माने आदा अफ्रिनाव दंफैयोमोन आं मैयाहाय नोंथांमोना नुदों दहाय हगारनाय भिडिअ जे बिजनियाव थांदोंमोन मिलिटारि स्कुलाव बेनिफ्राय बे मिलिटारि स्कुलनि माखासे डिटेल्सखौ एडमिशन प्रसेस फी स्ट्राक्चार बेफोर गासैखौबो आं उनाव होगोन मानो होनोब्ला दा बिथांमोनहा एडमिशन सिजन जाथ'खायाखै नेक्स्ट सिजन फैनायनि सिगां सिगां आङो आपडेट होनो नाजागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोनाबो गोदान जिनाखि पार्मानेन्ट साइट जेराव बिल्डिंफोर लुगासिनो दङ बेयाव शिफ्ट जाखागोन बे समाव आं नोंथांमोननो आपडेट होनो नाजागोन बेनिफ्राय आं कन्टेक्ट नाम्बारबो कमेन्टआव पिन खालामनानै दोन्दों ओमफ्राय डिसक्रिपसनावबो दं बै भिडिअआव बेवहायबो नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हायो डिटेल्स आदा अफ्रिजोंबो थांखादोंमोनलाय क'क्राझार एसे गोबावसैमोनलाय क'क्राझाराव थांनायसै दिनैहाय मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय मा खामानि बेखौ नोंथांमोना मिथिखागोन चलो येस दा जों सानैल' दं आंनि गारिजों थांनायसै गारिया एसे जायगाया एसे कनजास्टेड बिसिनिया माने गारि दोननाया ओरैबो जेबो जाया जानो नागिरदों आरो माने एसे फिसा जायगाफ्रा उनावहाय डेभेलप जालांगोन आसा दङ येस अब्ला थांगासिनो दङ लोगोफोर दा भिउखौबो नायदोनै बेलासि सम बिराद मोजां नुदों जोमैफोरा जोङो मोनबाय दा धालिगाव अभारब्रिज येस लोगोफोर फैयै फैयै मोनालाय फैबाय नै दे दा मा होनो जों बेलासियावसो ओंखारबोनाय जाखादों नालाय ओमफ्राय प्रग्रामाबो बे मोनायावसोखा दा जोङो क'क्राझार टाउनखौ मोनफैबाय ओमफ्राय दा थांनानैहाय मोजाङै डिटेल्सै रायलायसिगोन एक्सुवेलि जों मानि थाखाय फैमारदों मा खामानि दङ मोनसे इम्पर्टेन्ट खामानि स' लोगोफोर आवगायलांबावदो एसे उनावनो मिथिसिगोन जों सिंजों हाबबोबाय मा गामि एक्जेक्टलि आं मिथिया बेखौ गामिनि नामा फ्राय थेङाफारानि गोग्लैयो नामा लामा एसे गुसेब सिंजों हाबनाय नालाय आगदानिया फैबाय जोंनि लकेसन माने जों सासे सारनावहाय फैदों माने नैबे सासे सारा बिराद ओंथि गोनां मोनसे मेथाइ बानायदों बर'नि मेथाइ माखासे मिनिंफुल आरो दानि थासारिखौ लानानै बे बिटिसिनि थासारिखौ लानानै दा सारनिफ्रायनो जोङो गुवारै जोङो मिथिनानै लागोन बे मेथाइनि गासै उद्देश्य आरो मेथाइनि मिनिंफोरखौहाय हाबलांदिनि आदा अनसुला थ' स' बेनो जाबाय नै सारनि न'आ सोर सार नोंथांमोना लोगो मोनगोन आं फार्स्ट टाइम फैदों नुवाखैमोन आदा अनसुला फैबाय थायो खोमा सम सम अब्ला जों हाबबाय नैबावहाय मानगोनां सार दावराव दैख्रेब नार्जारिनि न'आवहाय ओमफ्राय दा सारमोनाबो जिरायनानै दं नेनानै दं दिनैनि नैबे फिसा हाबाफारिनि थाखाय खुलुमबाय सार खुलुमबाय दा बे सारमोनानो गासैबो आं सारखौल' सिनायो बर्थमान मोजाङैहाय दावराव दैख्रेब सारखौ ओमफ्राय सारा साखाथिनि बिथांमोनखौबो माने एसे सिनायथि होदो साखाथियाव आंजों दं नैबे उननिया जाबाय गणेश बसुमतारी जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि ट्रेजारार ओमफ्राय जोंहा आंनि बिदा गेदेर भुपेन्द्र दैमारि बिथाङा जाहैबाय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि सासे एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा दा मोजां बे धन्यबाद आरो आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि माबायाव फैनायनि थाखाय आंनिखौनो फैनायनि थाखाय आं बरायबाय धन्यबाद होबाय आरो लोगोसे आं बरायबाय धन्यबाद होबाय सार दावराव दैख्रेब नार्जारि बिथांनि लिरनाय मेथाइ बे लिरनाय मेथाइआ आरोबाव मानि थाखाय स्पेशल होननानै बुङोब्ला सारा जेब्ला गाव जोबथेसालियाव दंबाय थायोमोन बे समाव गोसो गोरबोनिफ्राय सानखांनानै बर' हारिनि थाखाय लिरनाय मेथाइ दा मेथाइखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन जोबलांगोन बिदिब्ला बर'आ मावरिया बायदि फारि फारि गिनाय फैयो बागदावखाङो आयौ बिखाया गुरलुब मोनो सारनिफ्राय जों मिथिनानै लागोन बे मेथाइनि आन्दोआव मा ओंथिफोर दङ जोंनि बर' हारिनि थाखाय नोंथांमोना जा मिथिनो लुबैदों बिनि थाखाय आं साबायखर आरो लोगोसे आं रायजो राजाफोरनोबो साबायखर हरबाय आं बे जायनाखि मेथाइ दोंसे दिनै रिलिज खालामनो नागिरदों बे रिलिज खालामनो नागिरनायनि सिगां आं बे मेथाइखौ माब्ला लिरा मानो लिरा आं बाथ्राखौ आङो सुंद'यै बुंनो सानदों बे मेथाइखौ आङो असेमोन आं जेब्ला जेल जायो क'क्राझार जेलाव आङो 91 दिन दंमोन आंखौ माने जोंनि माने गेजेराव गावजों गाव एना एनि जालायनाया बारा जाबाय दा
जोंखौ माने खोब गाज्रि रोखोम साजा होनो गाज्रि रोखोमै जोंखौ माने टर्चार खालामनो अपमान खालामनो बे रोखोम मोनसे थांखि लानानै जोंखौ बिना दसाव जेलाव जाहोदों। आंहा खुनु गाज्रि मोनसे रेकर्ड गैया आरो जोङो जाथिनि बेरेखाबो जों मावग्रा नङा। जाथिनि जों मावै मावै दासिमबो बे माने बैसोआव जों फैबाय आरो मावलांबाय थागोन। गतिके आंनि बे माने जेलाव थानाय समाव आङो बर' जाथिनो आं माबा मोनसे गालांनो होननानै आं लिरनाय जादों। जाथिया मिथिनांगौ जाथियाव मा जादों मा जायाखै इलु इला बेखौ गासिबो मिथिनांगौ। दा दिनै एथ' जे थै बुंलायबाय गावथारलायबाय एथ' बुथारलायबाय दिनै बेखौ जों दिनै मानो मिथिनाङा रायजोफ्रा मिथिनांगौ। दा बेफोरनि थाखायनो आं बेफोरखौ रायथाइनि गेजेरजों बा खन्थाइनि गेजेरजों बा मेथाइनि गेजेरजों आं माने फोसावलांनो साननायनो आं नैबे मेथाइखौ आं लिरनाय जादों। बे मेथाइआ पियरलि माने जोंनि दानि परिबेसजों लानानै दानि परिबेसाव जों दानि थासारियाव जोंनि हारिया मा अबस्थायाव दङ जोंनि हारिया मा जायो इयुनाव दा बेखौनो गिनाय बेखौनो साननाय दा जेरै बर'फ्रा बुंबाय थायो दा मा जाबावनो जाथिया जोबसिगोन नामा बिदि मोनसे बयनिबो खुगाफ्रा जों खोनायो। दा बे मोनसे फिलिंस जाथिखौ लानानै गिनाय दानि थासारिखौ लानानै जायखौ मोनदांदों बे मोनदांनानै जे मानसिफ्रा दिनै माने एक्सप्रेस खालामदों जे मा जाबावनो जाथिया मानि थाखाय बिदि जागासिनो दं। दा बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै आं बेखौ मेथाइ हिसाबै आं कम्पज खालामनाय जादों। दा बेयाव पियरलि आं दा दिनै बुंनो लुबैदों जे दिनै जोंनि गेजेराव जानाखि नांलाय खमलाय जानाय बेहा बेखौ रायनाय बेहा बेखौ रायनाय आरो बे दलाव थांनानै बे दलाव बारस्लायनाय आरो बे दलाव थांनानै बे दलखौ बिराद रायनाय आरो बे दलाव थांनानै आरो बे दलखौ रायनाय ओरैबायदि जाबाय रायनाया गालखाबो गैला खुनु माने मोजां भाषाबो गैलिया जाय भाषाखौ जों खोनासंनो हाया जाय भाषाजों गियान मोना दिनै बेफोरखौ लानानै खोब दुखु फैयो। दा दिनै जोंहा दायथ' दंमोन दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जों सिबिनायनि जों गोरिब गुन्द्राखौ सिबिनो थाखायनो जों आलादा रायजो बिदों बेनो जों मावबोदों। दा दिनै जोङो रायजो राजानो जोङो गियान होनांगौ जोंथ' जेबो होनो हायाखिसै रायजो राजानो